खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मुसाहारि फिन जागोन नामा लकडाउन फिन आरोबाव बांदों गिख्रंथाव बेराम कोविड भाइरास गुबुन गुबुन हादराव गिख्रंथाव बेराम कोविडआ गाज्रि बार बायदि गोसारनो हमदों हंकंआव जि सप्तानि गेजेरावनो कोविडआ 30% बांदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो सिंगापुरावबो से सप्तायावनो 30% बांदों बिनि अनगायैबो चीन आरो थाइलेन्डआवबो गिख्रंथाव बेराम कोविडआ बांलांगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों थांनाय सप्तायाव हंकंआव 1042 सुबुंफोरनाव कोविड पजिटिव मोननाय जादों हंकं सरकारनि बायदिब्ला थांनाय मार्च दाननिफ्राय हंकंआव कोविडआ जागायदों आरो सिंगापुराव 27 एप्रिलाव 11100 कोविड पजिटिव मोननाय जादोंमोन आरो 3 मेनिफ्राय सिंगापुराव कोविडआ 30% बांदों जायनि थाखाय हंकं सरकारा सांग्रां थानो थाखाय सुबुंफोरखौ खावलायदों मोनसे गोजोनथाव खौरां कक्राझार सहरनि जेडी रोडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबोरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी रेडियोलजिस्ट सार्जारी डेन्टल कार्डियोलजी गैस्ट्रोनोलॉजी यूरोलॉजी डेन्टल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर आईसीयू आरो एनआईसीयू पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मल डेलिभारी सी सेक्शंस गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबोरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला कक्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन